चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव मैदेरनि उदखार। दिनै मोनाबिलिनि 1:30 समाव रबिराम नार्जारिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे गोबां नखरफोरावबो खहा खालामलाङो। भारत भुटान सिमनानि साखाथियावनो थानाय चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनिनो दादगारि हाथिसार 2 नं मैनागुरि गामिनि थागिबि रबिराम नार्जारिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां माखासे गोबां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे माखासे नखरफोरावबो खहा खालामनायखौ नुनो मोन्दों। मैदेरजों न' बोफायजानाय रबिराम नार्जारिया खौरांगिरिनो फोरमायदों दि बे खहा जानाय न'फोरखौ बानायफिननो थाखाय सोरखारनिसिम मदद मोननो हास्थायो। लोगोसे बिसिडिसिनि मेम्बार सोद्रोमा खाथिनाथ बसुमतारियाबो फोरमायदों दि मैदेरजों न' बोफायजानाय रबिराम नार्जारिनो बे खहा जानाय न'फोरखौ बानायफिननो थाखाय सोरखारनिसिम मदद मोननो खावलायो। सिगांनिफ्रायनो ओरै जोंनि न'नि खोलाहा 11थासोनिफ्रायनो होगासिनो होदोंमोन। बेनिफ्राय जोङो ओरै फैनाय नङा होननानै जोंबो बिदिनो थखथा जारखिन माबा माबि दामगासिनो दामदोंमोन। उनाव बेनिफ्राय लासै लासै फैनानै जोंनियाव नैबे दा बेवहाय सफैनाया फ्राय 1:30 जाबायमोन खोमा। बे 1:30 समावनो फैनानै बे हजों दावराव जानायखौनो न'खरनि मानसिया बाहेरायाव ओंखारनानै खोलाहा होगासिनो होबाय। बेनिफ्राय ओरै गावसिनि बे ओरै लामा सेरजोंनो फैनानै एखे मानसि गैयिखायसो बाहेरायाव ओंखारखानाय जादों मानसिया दावरावखौ खोनानानै। दा बे समावनो बेयाव माबा गोदोनि सरखारनि न' गंसे मोननाय दंमोन। बेखौनो एकदम बेराफारनैबो सुन्दायजों खाफालजों नाख्रबजोबनानै माइरं बस्थासे 50 केजि लाबोनानै दोनफैनाय दंमोन। बेखौ बुद्रुनानै लानानै थांनानै लेथेर फेथेर जालांजोब्बाय। दा उन्दुग्रा सखि माबा माबि गासिबो एखे वालजोंनो बायसिनजोब्बाय। दाथ' गोदाव सोरावसो जाबाय। बबाव थाबावनो मानसि गैयिखायसो। मानसि थानायबा हयथ' मानसियाबो थैगौमोन। मानसिया माने सिगाङाव उन्दुदोंमोन, बिनिफ्राय दावरावखौ खोनानानै बाहेरायाव ओंखारनानै थाखानाय जादों आरो। जेबो जायाखिसै ना? औ, दा मानसिया जेबो जायाखिसै। बे उन्दुग्रा सखि थखि गासिबो गेरेबजोब्बाय। माबा माबि गासिबो सेस जाजोब्बाय। माइरंखौथ' लांखाबायानो। सरखारनियावथ' जोङो बेबस्थाया दा न'आबोथ' फ्राय सेसानो जाखाबाय, जोब्बायानो। दा माबाफोर राहा होयो नामा जोंना सरखारनिफ्राय, दा बेखौनो लुबैयो आरो। दा न'आथ' दिनैनि गेजेरावनो 9 जानाय जादों जोंनिथिं खाथि खाथि। ओरैहाय गिबियावनो बे लेब्रा बसुमतारि, ओमफ्राय ओरैहाय मथिलालनिबो, दा अजय होननायनिबो, बेनिफ्राय ओरै हेबलनिया इसिबां माबा जायाखै। दा बेखिनि आरो। एखेबारेनो ओरै बारियाव हाबदोंमोन। बारियाव हाबनानै बोरैबा माला खारबोखो अमाखौ गाथारनोसैमोन। एकदम फैनानै एकदम फारसेथिं फैफिननानै एकदम खारनानै एकदम न' गंसेखौ ओरै सोनाबनिखौ बोख्लायग्रोदों। बोख्लायना आरो न' सरखारनि न'खौ एकदम सौफुंदों फावसायनानै। ओमफ्राय आथिं गाखोलायनानै माइरंखौ 50 केजिखौ गाखोनानै लांदों। लांनानै जालांबाय। एकदम बुद्रु बुद्रु जालांजोब्बाय। जालांनानै फारसे एसे बेबस्था दं नामा बिदि खावलायहरदोंमोन आरो बानायफिननो थाखाय। आंथ' दा खस्थ'यैनो दङ। दा एसे मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आङो दा